खुलुमबाय दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबो फिन खेबसे बराय हरनाय थाबाय। बाबा नभेम्बर डिसेम्बर जानुवारि फेब्रुवारि मार्च एप्रिल मे मथा मथि 6 मान्थनि उनाव दिनै माने आपल'ड जासिगोन आरो गाबोन आपल'ड जासिगोन। नोंथांमोना 1 जुनाव नायगासिनो अके बे दिनै जाहैबाय 31 मे दिनै लास्ट दिनै सानडे। थ' नभेम्बरनिफ्रायनो आङो गोबां बिजिमोन थ' बिजिब्लाबो आं गेजेर गेजेर ससे माने भिडिअ बानायनानै दोनदों ब्लग बानायनानै दोनदों जिहेतु आं एडिट खालामनो सम मोनाखै ओमफ्राय आपल'ड खालामनो हायाखै। एडिटिंआ माखासे जाबाय आं बिदिनो बरियानो मोनफा आङो नभेम्बरनिबो दोङो डिसेम्बरनिबो दोङो जानुवारिनिबो दोङो बिदिनो आङो मोनफा मोनफा आगारलांनोसै। थ' दिनै आगारग्रोनोसै ना मा बुङो वाइन। थ' दा जोङो थांनो नागिरदों न'निफ्राय एसे आउट अफ एरिया माने जोंनि एरियानिफ्राय एसेल' आरो बाहेराव। थ' जोंजों लोगोसे थांफागोन साथाम बेदांजों उन्दै गथ'जों साथाम। थ' बेनोसै दा जिराय गारि सालाय मोजाङै रायज्लायलांसै। अके थ' जियानो जाथों गाइस थ' मा लादों नोंथांमोन एसे शेयार खालामगोन आं। मा लागोन खिथिदो एसे। दालिखौ संना लाखाबाय आं माने बेखौ अराव जानाना हांगार नाङो ओंखायनो दालिखौ संना लाखाबाय। बन लाबाय साराया जाय थांगोन बिसोरनो दोङो लाबाय बायदिसिना बेदर लाबोना ओमफ्राय केमेराखौ लाबाय नै ओमफ्राय नै जिरायग्रा थ' बिदिब्ला सालायनायाव लोगो मोनसिगोन। ससमा गाननाय नोंखौ मादि नुयो? हिट नुयो माथो नोंखौ। हिट नुयो दे जाबाय देन गाइस लेट्स गो टु। दा नै न'निफ्राय ओंखारलांगौ नै थांगासिनो दङ बरियानो एसे जिरायगासिनो मजासे बारा खारो जाया मानो होनोब्ला दै दङ गारहा। अके गाइस थ' आं बुरथि लाखियाखैब्रा चिक्लेबना संसारदों नङा आं बुरथि लाखियाखै। थ' फैयै फाइनालि सफैबाय नै लांफैनो बा नेगासिनो आरोना। चलो गाइस थ' फिर हम लोग अभी गारिखौ फिदिंना लाग्रोनि गारिखौ मजासे। दा नै आरो मा सोबावदों नै दहायथ' न'आव सोखाबायनोसै आरो सोबावदों नै बानलुफोरालाय। बानलुखौ लाबाय आङो अके मावफाया बावबाय थायो आं बेलेगाव बिजिदोंमोन ना बेलेग खामानियाव बिजिदोंमोन आं। जा हाला नहीं करने का आराम से चलने का। दे लाय थांदो मा नांगौ लादो जल्दी फटाफट। गाइस माखासे बुस्थु बावदोंनो दा लानो नागिरदों। नै ओरैजाय अखानो ओमफ्राय जोंथिं अखा गैया मा डेन्जारलै। थ' गाइस नै जिरायबाय ओरैजाय गासिबो जिरायबाय नै रायजोफोर डाइरेक्ट सफैबाय लकेसनाव नै जोंना प्लेसा बेनो। ओमफ्राय नै ओरैजाय फुरा पावारफुल साफा खालायगासिनो हाग्राफोरखौ ओमफ्राय आं ओरैजाय खामानिखौ मावखांना जिरायगासिनो दङ। आरो नै ओरैजाय अरदाब बानायगासिनो जाबाय जायाखै अरदाबा दे लागाव होनाखै पावारफुल बिजाना दं मानसिया नै अरदाब बानायनायावहा सेसलै बिदिबा थाम्फैबो दं माथो। थाम्फैनि मुलि लाबोदों नोङो? थाम्फैनि मुलि थाम्फै दंथ' आरो नै र' दाहाय थाम्फैनि मुलि लाना फैगोन आं। गाइस नै रेस्ट फुगासिनो माबायदि मल नै पावारफुल साफा दे गारदो अबेथिं गारदो लासैनो। थ' गाइस नै हांहांबाय बे जाबाय दाउ बेदर आरो नै रेस्ट थुगासिनो अमा बेदर। थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय हेभिनो मजानो मानसियाबो पावारफुल दङ बाट ओरैजाय माने बांद्राय खिथिनो हाया मानो होनोब्ला कपिराइट नांनो हागौ बिनि थाखाय खोन्थिनो हाया नङा होमबा। थ' जिखियानो जादोला गाइस नै ओरैजायबो फुरा हांगासिनो ओमफ्राय नैलाय जोंनिया मजानो गाइस नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनाबो हेभिनो।
दा नै बेदरा मोनबायानो मोननानै दा बिसोर फिसा फिसा खालामगासिनो आरो नै बाहाय दङ नैलाय हो आं मैगंखौ मैख्रेबा मानो होनोब्ला आं ससमा गानदों गप जाबाय गाइस नै ओरैजाय माइरं सुगासिनो ओमफ्राय ओरैजाय माइरं सुगासिनो आरो ओरैजाय सामब्राम हागासिनो रसुन हागासिनो आरो मा हागासिनो बेखौ आं मिथिला नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नायलांदो ओमफ्राय बाखि नै ओरैजाय पावारफुल गाइस नै जोंनिया नै पिकनिक सेटआपआ ओमफ्राय ओरैजाय तुनुसकाया देख रहा है गाइस बना गोथां नङा मिथिबायना लासैसो जोङो बियो अबेखौ बोखारनाय माने ओरै खालामदो नोङो बास बरिया बावनो दोन बिराद मोजां रोमाय मोनगोन बियो गाइस आरो नै दावदैबो दंबावबाय नै दावदैया गाइस नै दा पावारफुल ओंखाम जानबाय ओंखाम जानखांनायनि उनाव दा जोङो एसे मोसाखांनानै जोङो जानोसै लोंनोसै दुगैनोसै गाइसमोन नै दा पुरा पावारफुल बेदरखौ मिक्स खालामगासिनो आरो नै सिं सानिया पुरा नायगासिनो माला जागोन माने पावारफुल उखैबाय माने जानो लुगैबायनो खिन्थु हा बेदरालाय सेरबाखा माथो सेरबा नै साब्रैल' आरो बै उन्दैया माहा एफा जानो हानो नङा होमबा दनै दथाम जानो नांगायगोन सेरबाखौ जानो हागोन नालै हायाना गाइस आरो नै हरैबो पुरा दावदैया मोनगासिनो बयल खालामदों दावदै ओमफ्राय नै ओरैजाय पुरा मिक्स खालामगासिनो गाइस आस्ते धीरे धीरे आराम से मिलाने का आराम से खाने का पावरफुल खाने का चलो गाइस रेडी हो जाओ गाइस नै ओरैजाय जाबाय दा बायले हाबायथ' नै गाइस पुरा बेदरखौ रानगासिनो नैलाय मोजानो हेभि मा दावदैया मोनाखै दावदैया मोनाखै बरिया जाबाय खिन्थु सेक्सि जाबाय बरिया स्लुप बोनो हागोन नामा थोरसि मोनसे नालाय इलाय थोरसि दङ इलाय होना हो गाइस माखौ जाजेनो जादों आङो अमा बेदर जानो ना दाउ बेदर जानो बाट आङो अमा बेदरखौ जाग्रोनो सेक्सि दावदै जादों heavy एबार दाउखौ टेस्टिं खालामनोसै जिरायथ' नैलाय एबार दाउखौ टेस्टिं खालामनोसै Oh my god दे cheers absolutely tasty heavy guys बारा आलू खाया this is chicken leg piece मतलब हरा wow what a लाजवाब what a tasty मोजा ऐसे नै तुनुसका जागासिनो ओंखाम बरियानो This is जाब्रां नै लागाव नै चला yes जाब्रां नांगौबा yes दा जोंबो आरामसे जानोसैलाय तो गाइस नै दा ओंखाम खुरबाय ओंखाम जानोसै मजानो गाइस देखो ओंखाम जानोसै एबार दै दावदैया जिरखाङाखै दै साफा फैदोंबा दुगैलांबावनोसो माथो ने औ दामाम दुगैगोन जोङो गाइस मोन नै जायै लोङैहाय नै बिदि सावना गालांबा माने साफा थायो आरोना गाइस मोन दा जोङो पुरा सावजोब्बाय नैलाय मा जाखो आखाया
आग्लायबाय ओमफ्राय आखायाव बानलु लगायनाय आलौदोंमोन नालाय मल फुनजोब्बाय आं दायो आदसा ओमफ्राय बिदिथ' सावनानै गालांजानाय नङा नालाय गोरान बुस्थु दङ खामजोबनो हागौ बोखारनानै गालांसै आरोना नङा बेखौ दायो जोङो दै होनसै दै दै होन होबा एक्सुलि दैबाबो जायो जानाया सोरबाफोर जुदि बेयाव पिकनिक जानो फैयोबा बुंबानो जाबाय कमेन्टआव सोरबाफोर खोन्थाहर बे जायगायाव फैयोबा आरो बरिया जायगाखौ खालामना गालांबाय आरोना माबा दे बिदि फैनानै बिदि साफा खालामना गालांनांगौ ना खालामना गालांनांगौ आरो मोजां जायो माना नेचारा मोजां थायो मिथिंगाया आबहावाया प्लास्टिक गालांबा जोंनो साफा खालामनो नंगौ दा दायो नै जोङो एकदम प्लास्टिक एकदम माबा दंमोन ना सेस माने गासैबो जों सावजोबदों बिजि खान्दाबो थाया अरजों फुरा क्लिन ओमफ्राय दा बेखौ फुरा सावगासिनो ओमफ्य दा दै होनोसै दै होखांनानै उनावहाय बे फुरा गोमोरबोला जोंबो दोरोदनोसै बेनिफ्राय दे दिनै बरियामोन ना पार्टिया सुपार हिटमोन दा पावारफुल अके गुड नाइट एभ्रिवान नै खामगासिनो खामदोंब्रा खामदों बरिया खामदों आं दै खामाखै एसेबां मोजां दासो बरिया खामदों ओरै खालामसै बेयो हा दै लुनोसै दै लुबोला साबसिन जासिगोन दे होमबा हा नो बेनोथ' बास जाबाय बरियानो आखाइबो सुदो नोङो मोजांनो बास जाबाय दा नै गाइस गोमोरजोब्बाय दा नै बिदि आरो दे होमबा जोंबो दा आवगायलांनोसै जाबाय नामा गाइस नै दा थांगौ जोङो न'आवहा आरामसे मजानो मोनाबायबो दा समा नै 8टा जासिगोन मोनानि 8टा चलो दिनै आराम से चलने का हेलो देख गाइस हेलो जों नै सफैबाय दा नै मालखौ माखासे बोख्लायसिगोन बोख्लायजोबदोफोरखौ जों माखासे माबाफोरखौ बेनि उनावहा जोङो दोननानै जोङो थांनोसै गाइस नै न' सहैनायजों 9टासो जाहैनो हागौ जोंनिया बारनो हागौ ना 9टा गाइस थ' फाइनालि न' सफैबाय न' सफैनानै दुगैखांनानै दा जोङो नै फैबाय थ' दिनैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मारै मोनखो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय आरो नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन होनना आसा खालामबाय दा दिनैनि ब्लगखौ आं एसेयावनो एन्ड खालामसै दा समा 9:30 जाबाय आङो इडिट खालामनोसै बास थ' फिन लोगो मोनफिनगोन नेक्स्ट ब्लगावहा बिदिब्ला दिनैनि ब्लगखौ बावनो एन्ड खालामसै थेंक इउ फर वाचिं एन्ड टेक केयार गुड नाइट